फाथै फाननो लांनोसै, फाथै बेफारि जानोसै आरो बन बेफारि, फाथै बेफारि, उफाय गैला माने फानाबा। हेल' लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दायो आङो बारियाव बन दाननो फैदों आरो ओमफ्राय नै सेखाया सेखा पातां लाबोदों आरो बियो माने बांद्राय गोबौबो नङा, माने बुथुला आरो थेवब्लाबो बेजोंनो दाननोसै। ओमफ्राय माने बनाथ' बिराद दङ, माने दैलाङाव बिफां बायना थानायफ्राबो दङ बिजौ बिजौ। ओमफ्राय आरो औवाफ्राबो माने बोराय बोराय जानानै गुबुना थानाय दङ आरो बेफोरखौनो दाननोसै आङो दा। ओमफ्राय नै बिथिं दङ, बेफोरो माने दैलाङाव बिजौफोरा बायना थानाय आरो बार फैनायाव बायना थादोंमोन बेफोरो। ओमफ्राय आरो बहुद दङ। बेयो माने गय बारियाव फैदों आरो जोंहानि गय बारियाव। बे दैलाङाव बिजौ बायना थानाया गोलावसिमानि आरो बिथिं ओइनै बेयाव लासै दङ। ओमफ्राय बिथिं आरो नै बेयाव लासै दङ, माने राननानै थाबाय बेफोरो गोरान जाना थाबाय आरो दाथ' दाननो माने एसे गोरा जागोन। नै गोरान जाना थाबाय, नै थंखासो माने गोरानखा आरो। ओमफ्राय बिथिंजायबो दङ, नै बे गयाबो माने दैलाङाव गुबुनाय आरो बेयो राननानै थाबाय। गय बिफांनि बनाथ' बिराद रोगो रोगो जोंनानै थायो नालाय। ओमफ्राय गोलावसिमानि नै गयाबो जोंहाथ' न'आव माने बांद्राय सुनाय जाया नालाय, आङो ओजोंहायसो लांनो दाननो नागिरदों आरो ओजोंहाय माने गाबोन मोनसे प्रग्राम दङ, बेयाव जोंहा बनबो गैया नालाय, बिनिफ्राय लांनि आरो आङो दाननानै। ओमफ्राय माने बाबाखौ फैनो होदोंमोन, खिन्थु सम मोनाखै, बेबो हारसिं मानसि नालाय, बिथिंसो मावगोन ना बिथिंसो मावगोन जायो। बेनिखायनो आङो जिखिनि हायो माने दाननानै दाननि आरो दाननानै माने लांगोन ओजोंहाय। नै बस्था लाबोदों, बे बस्थायावनो लांगोन आरो थानिफोरखौ। ओमफ्राय नै बेफोरो ओरैनो बायना थानाय। जि गोफोन, नै गोफोन नङा, जि गोरान आरो ओरैनो माने सेफायनायावनो बायदों। ओमफ्राय जि मोजां रोगो रोगो जोंगोन आरो बियो। बेखिनिया मोनबाय बिफां थानि गोजा आरो जि गोरान गोरान, माने एकदम संनो आराम जागोन आरो रोगो रोगो जोंबाय थागोन। ओमफ्राय नै बेयावबो दोनदों आधा, एसे गिदिर गिदिरबो दङ। नै बेफोरो माने गिदिर गिदिर आरो सिंखावनो नांगोन बेखौ। ओमफ्राय बे बस्थायावनो लांगोन आरो नै मेन गराइखिनिया दङ, माने थानि थानिफोरखौसो सेफायना लाग्रोबाय नालाय, बे मोनसे थाबाय, नै बेखौ सेफायगोन। बेखौ सिननो हानाय नङा, माने बिराद गोरा आरो बेखौ हौवाफ्रासो हागोन सिननो। सिङा बे खावसेथिं साबाय। बिफांनि आरो दंबावो, माने गिदिर गिदिर आरो फिसा गैला। ओमफ्राय बै गय बिफांफोरखौनो दाननोसै, बिथिंबो दङ बिथिंबो दङ आरो बै मोखाङावबो दङ आरो गया बिराद बायदों नालाय, थांनाय बोसोराव बाराव बिराद गय बायदों जोंहा। बे गयखौ दा दाननोसै आरो बिजौ बिजौखौ दाननोसै, गराइखौ हानाय नङा, माने गयनियाबो बिराद गोरा जायो आरो गराया। लांनोसै आरो दंबावो एसे। ओमफ्राय माने बेखौ आङोथ' न'आवसो लांगोन नालाय, नोंथांमोना मिनिनाङा, गैयि मानसियालाय लांखानो नांगोन। जोंहा माने गैया नालाय, बिफांनिनो बननिनो बिराद खस्थ' जायो आरो बिराद हाहाकार जायो बननिनो। बेनिखायनो बेखौ लांनोसै नै जि गिदिर गिदिर मोजां मोजां बिफांनि बन। आरो जोंहाथ' बेयाव माने संनायानो जाया दा, माने मेसेंखायसो माने जायगा ओंखारनायखाय संनाय जादों आरो दाथ' अखा हाबा माने बाहेरायाव संनोबो हानाय नंलिया, न' सिङाव संबासो। आरो न' सिङावथ' माने बनजों संनो जायगाखौनो बनायाखै, बेनिखायनो दा माने बेखौ आं न'आव लांनोसै आरो ओरैनोसो सेवलांगोन बियो बेयावबो। नै फाथैबो बिहरदों, फाथैबो हानबाय आरो नै फुरा माने थानिखौनो हाना होदों आङो। माने दाथ' मा होनो फागुन सैथोआव दा फुरा माने बिलाइयानो सिरिजोबगोन नालाय, बेनिखायनो फुरा थानि थानिखौनो हाना होबाय आरो। ओमफ्राय बे थानिखौ बेयाव हाना होनायलाय आरो माने बेलेग थानि ओंखारगोन रोदोमगोन, बेनिखायनो माने गांसे गांसे हाबाय थायासै आरो ब्लेडबो गैया, माने खासिजोंसो हादों आरो। बेखिनियाखौ लांनोसै दा गाबोननि थाखाय बिहरदों आइया, माने आइलांहाबो दङ फांसेल' दङ आरो बिलाइआ बारा गैला, माने हानबाय थायो नालाय। ओमफ्राय आरो फिसासो बिफाङा जोंहानियाथ' एसे दोंसाबो आरो न'आवबो जानाय जाया नालाय, ओरैनो सोरिगारसिगोनसो बियो। ओमफ्राय खायसे खायसे गोमोन जाबायानो नै बेफोरो माने गोमोन जाहांबायानो आरो बे माने गोमोन जानानै सोरिलांसिगोन। दाथ' फागुन सैथोआव फुरा सोरिजोबखायो नालाय गोमोन जानानै फाथैया। ओमफ्राय दा बेखिनियाखौ लांसिगोन आरो गाबोननि थाखाय। फाथै बेपारि जानोसै आङो। जोंहा नै बेयाव जिगाब दोननाय दङमोन ना, बेखौ दिनै फानहरबाय आरो बेपारि फैनानै लांबाय बे जिगाब बेपारि फैनानै। ओमफ्राय माने बे जिगाबजों थांफानाय माइ माखासे मोनदों आरो दिनै। माने जिगाबखौ लांनायनि उनाव सिङाव माइआ बिराद माखासे दङमोन आरो बेखौ जावबाय सालिबाय, माने बे गायग्रा लाङानो सालिदों जावदों साफा खालामदों। ओमफ्राय दा फाननो लांबाय आरो। ओमफ्राय बे माइखौ फाननानैनो माने बयलार लाबोगोन होनना बुंदों आरो गेजेरावनो। दा लाबोबाथाय दा हराव माने बयलार बेदर संनो मोनसिगोन, जानो मोनसिगोन आरो। ओमफ्राय माइआबो माने जोंहा बिथिंजाय सिथ्ला उनथिंजाय बिराद अन्थाइ दङ नालाय, अन्थाइ गोनां आरो न'आवबो जाजायामोन बे माइखौ, बेनिखायनो फाननो लांबाय। ओमफ्राय दा लाबोबाथाय संनोसै जानोसै। ओमफ्राय देहाखौबो बारा मोजां नाङाखै, खर'आ एसे एसे साबाय थादों आरो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो। फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे भ्लगाव। बाय बाय।